गुफुरनाबो आखायावनो थानो हाया आरोना बरिया गोखाबो गैया जेबो गैया आरोना लोगोफोर दा नैबे बोथोर जोबनायनि आनारस जानोसै आरोना ओमफ्राय नैबे थाखौ दाहाय रुनानै जानोसै आरोना बेखौ आराम लाल साहाजों गोबाब माबाना गोदै मिस्थिफोरबायदि जानोसै आरोना 40 थाखा केजि नैबे थाया 40 थाखा केजि बेखौ रुजानोसै बेखौ फुजायावहाय बिश्वकर्मा फुजायावहाय होनोसै आरोना बेखौ प्रसादाव होनोसै मोनसे लाबोनानै दोनफैखाबाय स' लोगोफोर जों दायो रुनानै जानायखौ नायदो लुगैथावथाव जादो आरोना नोंसोरबो लुगैनो माबाथारदो लुगैनानै खदै गनानै थाबाय थादो आरोना जों जानायखौ जाबायबो आरोना बरिया गोदै आरोना लास्ट जोबनानै जाबाय खेनसे गिदिर गिदिरसो मोदलाया गासिबो नै गोदैयानो गैथारा गोबाबामसो Bao rồi, ta cha cả nồi. सोर सोर जाखो कमेन्ट खालामना खोन्थाहरलायदो थाखौ दिनैसो जोंहा फार्स्ट आरोना दिनै फार्स्ट बहनि खालामजेननो नागिरदों आरोना थाखौ जोंहासो रावबो जायाखैमोन जोंहासो फार्स्ट जाबाय आरोना ओमफ्राय सोरबाबो जाखांबायबो जानो हागौ जाय जाय जाखांबाय कमेन्ट खालामहरदो जोंहा दिनै बहनि लाल साहाजों ना लोगोफोर मिस्थि बायदि फुदुंनानै लाल साहाखौ मिस्थि बायदि माबानोसै दरनै जाबानो उदै बुंनायनि ओंखाम जाला होननायनि दा सुखानानै आं गुफुर जालायनाय सुनानै माबाबाय आरोना जानफैबाय होफैबाय एबार हारसिं मोनबाय थाथोंसै दोलोम दोलोम बाबा बाबा दोलोम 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 Ini Bapak. गावखांबाय आरोना मोनहांबायबो नायलाय बरिया गावखांबाय नै एसे दंबावदो साहा फुदुंगौ मानि थाबावनोसै दसे जाखावसै आरोना लाल साहाजों नै लोगोफोर बरिया मोजां गावबाय आरोना जा मोजां गावनांगौ गावबाय नायलाय बरिया जाबाय नै खांनानै दै गारसै एबार बरिया जाबोबाय लागाव गेफे जालायलायनाय नै लाल साहायाबो गोजा उखुदै फुलायलायनाय आरोना होख्लायसै आरोना जाखावनोसै जानोसै आरोना नै गोलोमफ्रुलायबाय आरोना थारुबायबायनानैनो बरियाबो मोनो बरिया गोथाव आरोना जानो गोलोमफ्रुलायबाय आं लाल साहा गोदैयाबो मिस्थियानो हास्लाबबावा नै जानो लुगैखांबाबो ओंख्रि फुलायथारनाय नै गुदुं गुदुंथार गरम गरम आरोना आं ग्रास कापसो आरो आं ग्रास कापसो नालाय खेनसे हाबजोबगोन आरोना
बुनाबो आखायावनो थानो हाया आरोना आं बरिया गोखाबो गैया जेबो गैया आरोना ओंख्रिफोरा Share. Habis solo ke apa? Ang dorni jabai ada na. Gila udah jaga gila ada na. Sila jabai ini. Saya sih mau isi lagi jadi kok. Ini baca jabai ada na. Uroma.